So दिनैनि आंनि भिडिअ'आ जोंनि देहायाव बेसेबां रेन्जनि हिमोग्ल'बिन आरो RBCE आरो ब्लाड प्रेसार बेफोरो जोंनो बेसेबां नांगौ बेनि सायाव माखासे आरोबाव नि भेलुनि सायाव नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि जायो। The first number 1 दङ hemoglobin मेननि केसआव हौवासाफोरनि केसआव 15.5 to 2.5 ग्रामनि नांगौ आरो हिन्जावसाफोरनो 14 to 2.5 ग्रामनि नांगौ आरो गथ'फोरनि थाखाय बियो up to 18 ग्राम नांगौ। आरो नेक्स्टआव दङ RBC माने रेड ब्लाड भेजल्स जोंनाव गोजा बाहागोनि थैया हौवासाफोरनो 4.5 to 5.5 मिलीग्राम माइक्रोलिटार नांगौ आरो हिन्जावसाफोरनो थाखाय 3.5 to 5.5 मिलीग्राम माइक्रोलिटार नांगौ आरो गथ'फोरनि केसआवहाय बियो 4 to 5.5 मिलीग्राम माइक्रोलिटार नांगौ। आरो WBC माने white blood vessels बेखौ 4000 to 11000 per मिलीग्राम माइक्रोलिटार नांगौ आरोबाव माखासे थैयाव माखासे आरोबाव पार्टस दंबावो बेखौ डिफरेन्शियेल लिउकोसाइट होननानै बुंनाय जायो। बेनि सिङावहाय दङ न्यूट्रोफिल्सखौ जोंनि देहायाव 60 to 70% नांगौ आरो वेसोफिलखौ 0 to 1% नांगौ आरो माइकोसाइटखौ 5 to 10% नांगौ आरो लिम्फोसाइटखौ 25 to 30% नांगौ। बियो थैनि बाहागो आरो प्लेटिलेटआबो थैनि बाहागो बेयावहाय प्लेटिलेटनि जा नर्मेल रेन्जआनो जाहैबाय 3 to 4 लाख आरो जोंनाव ब्लिडिं टाइमनि नर्मेल रेन्जआ जोंना गासिबनाबो 1 to 3 मिनिट जानांगौ आरो क्लटिं टाइमआ 2 to 6 मिनिट नांगौ आरो प्रटम्बिन्स टाइमआ 10 to 14 seconds आरो थ्रम्बिन टाइम्सआ 20 to 29 seconds आरो जा हार्ट बीट माने जोंनि बिखाया जे बीट जायोना बेनि भेलुआ हौवासाफोरना 65 to 75 आरो हिन्जावसाफोरना 70 to 80 आरो जोंनाव ब्लाड प्रेसार माने BP जोंनि BP नर्मेल रेन्जआनो जाहैबाय 120 by 80 mmHg बेनि भेलुआ सिगाङो 180 by 90 mmHg मोन नाथाय दानि नर्मेल रेन्जआ 120 by 80 mmHg आरो ब्लाड सुगारा जोंनि देहायाव जेसेबां ब्लाड सुगार थानांगौ बियो 80 to 120 मिलीग्राम per 100 ml आरो जोंनाव कलेस्टेरलआ जोंनाव 150 to 240 मिलीग्राम नांगौ आरो सेरिब्रोस्पाइनल फ्लुइड एग्जामिनेशन बियो जोंनि ब्रेननि जा ब्रेन टेस्ट खालामनायावहाय बियो जा सोलियो बेखौ सेरिब्रोस्पाइनल फ्लुइड एग्जामिनेशन होननानै बुंनाय जायो। शर्ट फर्मावहाय बेखौ CSF होननानै बुङो। बेयाव जोंनि एपियारेन्सआ क्लियर जानांगोन आरो कालारा एबनर्मेल जानांगोन आरो टार्बिडिटियाबो एबनर्मेल आरो कोआगुलेटआबो एबनर्मेल आरो जोंनि प्रोटिन्सआ 15 to 40 मिलीग्राम आरो ग्लुकोजआ 40 to 70 मिलीग्राम आरो क्लराइडआ 650 to 750 मिलीग्राम ESRआ बेयो रेड ब्लाड सेलनिनो बाहागो बेयावहाय वेस्टार्न ग्रीनआ 0 to 15 आरो 0 to 25 आरो काटलार्सआ 0 to 8 आरो हिन्जावसाफोरनाव 0 to 10
आरो वेन्ट्रबा 0 to 9 आरो 0 to 15 स' जोङो बेफोरनि भेलुखौ जोङो एनि टाइम नर्मेलाव लाखिनांगौ स' बेफोरो जुदि एसे खम जाबा आरो हाइ जाबा जोंनि देहाखौ बुहुत खहा खालामो खम जाब्लाथाय जोङो लोरबां जालाङो बा जोंनो मेंनाय एसेयावनो लोमजानाय बेफोरो जायो स' बेनिखायनो जोङो बेफोरबायदि मोन्दोंबाथाय एसे देहाखौ जुदि खमजुरि मोन्दोंबाथाय जों एनि टाइम चेक खालामनांगौ आरो जोंनि जेसेबां जों एनि टाइम नर्मेलाव दोननो नाजानांगौ स' आं बेयावहाय जाखिनि होदों बेयो जोंनि रेगुलार बाहायबाय थानाय रेन्स बा बेफोरो जोंनि थाखाय इम्परटेन्ट बाट माखासे दंबावो बेफोरखौ आङो होजोबाखै स' आं ट्राइ खालामगोन माखासेखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन होननानै स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे शेयार खालामदो स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय